बे खेबाव कांग्रेस दलनिफ्राय पीएम मोदीनिसिम मोनगु सोंथि। पीएम मोदीआ दिनैसिम गावनि मावख'आव 9 बोसोर आगान होबाय। 9 बोसोर आगान होनायजों लोब्बा लाखिना मोनगु सोंथि दिखांदों कांग्रेस दलनिफ्राय। नंगौ, बे समाव पीएम मोदीखौ सोमोनांहोनाय मोनगु सोंथि दिखांदों कांग्रेस दलनिफ्राय। मुवा बेसादनि बेसेन बांनाय, बेकार जेंना, आबादारिफोरनि जेंना, सीमानि जेंना आरो गुबुन गुबुन जेंनाखौ लानानै मोनगु सोंथि दिखांदों पीएम मोदीनिसिम। बिथांमोननि सोंनाय बादिब्ला दिनैसिमबो बेकार जेंनाया मानो जोबाखै? दोहोनियाल' दोहोनि, गोरिबा गोरिब माबोरै जानो मोनखो? रायजो राजानि दोहोन सम्पथिया माबोरै फानजाखो? आबादारिफोरनि रांखान्थि बिथिंखौ मानो जौगाखांहोनो हायाखै? गुबुन गुबुन रायजोनि बीजेपी खुंथायनि जाख्ल'नायनि सायाव मानो बाथ्रा बुङाखै? चीनजों क्लीन चिट एग्रीमेन्ट खालामखांनायनि उनावबो मानो सीमानि जेंनाया जोबाखै? आइजो, डाइलेट्स, एससी, एसटी, ओबीसीएस आरो माइनरिटिसनि नाजानायनि सायाव मानो बाथ्रा बुङाखै? बेबायदिनो माखासे गोख्रों सोंथिफोर दिखांदों पीएम मोदी बिथांनिसिम। कांग्रेस दलनिफ्राय दिनै "नो साल नो चावल" मुंनि गंसे बुकलेट फोसावनायनि गेजेरजों बे सोंथिफोरखौ पीएम मोदीनिसिम दिखांनाय जायो। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।